Hello friends, welcome back to my YouTube channel. So, गोजोन फुंबिलि गासैबो गाहाम जासिबाय। दिनैनि दावबायनायाव नोंथांमोननो मोनसे स्ट'रि बा जायगा खोन्थानो सानदों आङो। दिनै आं थांगोन आइएस अफिसाव मुसलपुर। सिगांसो साननैसोआव LLB आरो BBAनि एन्ट्रेन्स होनायाव पास जादोंमोन। स' बेयाव माबा मोनसे मोनगोन खोमा, माबा मोनसे होगोन जेनेबा मोनगोन खोमा माबा मोनसे होगोन। गभर्नमेन्टआनो हरदों आइएस अफिसाव, स' बेयाव थांनो नागिरदों। आं दा बे जायगानिखौ बेयावनो बानायखाबाय, मानोना दसे उनाव टिचारफोरजों थांगोन नालाय। स' दा बानायनो हायाबो जानांगौ, ओंखायनो आं दा ससेखौ बानायखाबाय। आरो जा मोननो मोना बेखौ आं दा नोंथांमोननो खोन्थाना होखानाय जागोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। Sorry, tapi lebar sih, bah, jago rombeng kan, bah, malah kan deh, masa udah dapet sopi deh. Kuai ulam, lagi hotel goreng. Hotel goreng itu saya yang mau, start tuh mana, halal kan, target tuh ini apa, kibai tak kira ini. Pura-pura koi pelai, sih, rasta. Baganor maze chole. Iske? Kena laksi ahi. ভাল লাগছি স্যার। পিস রাস্তা হ'ব লাগি খেলি বিলা। আমি ইফালে দি আহি ভালে হৈছি। চিনারি চাহাই নিছি আমাৰ। একদম পুরা গাঁৱৰ মানে ওলাব লাগি গৈছে গাঁৱ এইটো। बे सिङावसो फैनो हाया, बिराद थुला जायो। फिस्ला? थुला। धुला लामाखौ नुलाया। पिस नहले आरो धुलि हबय आरो हबना इটো साइडर अहाय हबा लागबो सार बिदिसो जानांगोन अहाय हबा लागबो सार बिदिनो मुख हबा লাগিব जोंनिया अफिस मबाइल एलाव गैयाना जानला मोनला ओरैनो जों भिडिअखौ बानायनो हायाखैमोन आरो बेरायनायसो जों गोबां बेरायदों साय बागिसा बेरायदों आइएस अफिस थांदों ओमफ्राय स्पर्ट्स क्लाब थांदों डिसि अफिस नायना फैदों ओमफ्राय जों माखासेखिनि गिदिंदों आरो मैयानि क्लेट बा LLBनि माबाया मोननांगौ स्मार्टफन आरो मा मोनदों क्लेट गाइड मोनदों जोङो स' बेखिनिखौनो मोनदों ल'नि स्मार्टफना जाहैबाय सेमसां Z2 Core ओमफ्राय मबाइलखौ आं माबा मेसआव थांनायनि थाखायनो बेखौ बायदिसिना होबोखादों आरो नै ब्लेक कालार ओमफ्राय ब्लेक कालारानो 1GB RAM 16GB ROM बेनो आरो खालि अनलाइन क्लासनि थाखायल' इउज जागोन आरो बेयो खेला खुलानि थाखाय गैया स' बेखिनियानो